सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। तो जायफ्रा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। बारा गोलाव खालामनो सानाखै। तो बिदिब्ला जागायलांदिनि आरो भिडिअआ माबे टपिकनि सायावहाय जानो थांगासिनो दं नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखायो। तो आङो मोननैसो आपडेट्स लानानै फैनाय जादों। आगे पिछे आवगोलावबो बेबायदिनो आपडेट्सफोर आङो होबोबाय थाखादोंमोन बे टपिकनि सायावहाय। तो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि। जों बयबो मिथिनो मोनखादों सेथि आपडेट्सआवहाय जोंहा थागोन जितुनिखि एसएचजिनि आइजोफोरनि थाखाय जितु 10,000 रां तो जोङो चेकफोरखौहाय बयबो मोननो हाखादों आरो बिनि उनावहाय जोङो बेबायदिनो बेंकआवहाय जमा खालामदों। सोरबाया एसबिआइ आव, सोरबाया बेबायदिनो आसाम ग्रामीण बिकास बेंकआवहाय जमा होदों निस्सय ना। तो दा फाइनालि गोबां बेबायदिनो एसबिआइफोरना क्रेडिट जाखाबाय जानांगौ, थाबैनो क्रेडिट जायो आरो बेबायदिनो आसाम ग्रामीणफोरना एसे सम लायो आरोना कालेक्सन जानायावहाय। चेकआ बेबायदिनो कालेक्सन जायो। तो कालेक्सननि उनावसो फैसाया एकाउन्टआव हाबो। तो निस्सय बेबायदिनो फैसाफोरा दा क्रेडिट जाबाय जानांगौ। सोरबा सोरबा बोरमा बेबायदिनो सोरबा सोरबा दाउ, सोरबा सोरबा बेबायदिनो हांसो, जोङो बेबायदिनो अमा बेबायदि निस्सय बायबाय जानांगौ ना। तो जोबोद मोजां फाइनालि फैसाया एकाउन्टआव हाबबाय जानांगौ। निस्सय चेक खालामदो आरोना आसाम ग्रामीणआव होदोंब्लाबो। तो दानिया जोङो गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि। तो बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा जितुनिखि जोङो सिएम लन माने CM-AAA। तो CM-AAA नि राङाबो जोंहा एकाउन्टआव हाबनो थांगासिनो दङबा जोङो चेकफोर मोननो थांगासिनो दं। तो जोङो जानुवारिनि 15 तारिखनिफ्राय लानानै फेब्रुवारिनि 15 तारिखनि गेजेराव जोङो मोनगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों। तो एनाउन्स फैगोन, एनाउन्स फैयोबा आपडेट्सफोर मोनोबा लानानै फैगोन। तो आरो लोगोसे जोंहा बेबायदिनो आपडेट्स दंबावो PM किसाननि रां। तो PM किसाननि 2,000 जितु 22 नम्बर इनस्टलमेन्ट तो बियो माब्ला हाबगोन बेबो हाबनो थांगासिनो दङ। तो जोङो नेनानै थानि आपडेट्स मोनोबा आङो होलांबाय थागोन। गोलाव खालामला रायजोफोर आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन। आङो दिनै एसे माने फुंबिलि समावनो सिखारनाय जाबाय। एसे माने खामानि दं आरो माने फोथाराव एसे माने आङो आबाद मावदों। तो बे आबादखौबो आङो साननैसोनि उनावहाय भिडिअसआव लानानै फैनाय जागोन। आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरोना। बिदिब्ला रायजोफोर दिनैनि आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों। बाय बाय।